बेलायखिनो हामबाय जों दिनै फिल ब्रैजिथाम हाफांबाय गसिजाकमानि ककबरक अ पुंमा सालनो रिक्सावै जों दिनाव बाहायके लामा हिमबतक हिमलायै जोंनि महनपुर साब डिभिजन नेंगै जों लेफंगा ब्लक नि लुआजिजाक जों अब खाने बागै ताबुक जों लामा हिमलायनाय थां दंलायो बेलायखिनो खा दं थग ताम हिमबासिनि आमानि ककबरक हाफांबाय गसिजाकमानि बिसि ब्रैजिथाम पुङै थांगा बेलाय खातुंग ताय दं थग जों अब हायखायै सिनि आमानि ककबरकनो जों अब हायके पालायनायनि बागै अब हाय पान्डा कतरमा लुआजिलाय मालायमानि बागै जों तैबो थांलायनाय सिनि ससेन्द्र देव मेमोरियल हल अब हायके जों आरो थांलायै सिनि पान्डा नाखितके जों पालायलायनाय हामबाय म साबनि लुआलिजाक मा बिदिनो लुआलिजाखो महनपुर साब डिभिजन महनपुर साब डिभिजन नि साब डिभिजन लेभेलनि अरखो केबो दा हाय मानजाखा सिनिरो फाइ मानजाक फाइनाय सिनि फास्टिनि रोंते केरं मन्त्रि बरम गोनां रतनलाल नाथ तै आबनो कारी फाइनाय सिनि एडिशनल डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट सिनि वेस्टनि तै आबो हायकेनो सिनि अरो खदा हामग्रानि बागै खानाय फाइनाय तै सिनि यां बस सिनि लेफुंगा आरडि ब्लकनि बीएससी चेयरमैन बरम गोनां रणबीर देव बर्मा तंनाय Palkaya performance sorry. Saudara Palkaya performance. Hai oleh si Tio Pandanaraga si hasil teh mungkin si Ratulan Mohodewo bisa lebih profesional. Hai goinai. Hai goinai Sri Jitendra Deborma Mohodoy IAS TDADC Hai goinai Sri Ranjit Deborma Mohodoy
मोसङै सिनियाव बान्दनाव जों जेंनि रायलायनाय आं गयनाय दिनाव बान्दना चुफां तै नारवायावग्रा तै जिनाव आदं फायनाय दङ दिनै अ बान्दनाव जाति मोसङै जेंनि Jawab palnya apa berarti? Belajar apa sih narwai korno tini awak pada upaya